बियो आंनि सेकेन्ड चेनेल आरो आंनि हेड चेनेल देरहासात इस्लारि इउटुब चेनेल दङ। दा बिनि गेजेराव आङो फोसावहरनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय, देरहासात इस्लारि इउटुब चेनेला बहुद गिदिर खैफोदाव गब्र'बाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया, आङो बेखौ सानो। हेल' गाइस, वेलकाम बेक टु माय यूट्यूब चेनेल। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ बानायगोन। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर'नि यूट्यूबार देरहासात इस्लारि ब्रादारनि यूट्यूब चेनेला डिलीट जाबाय। बिनि सायाव आङो भिडिअ बानायगोन। बिथांनि चेनेला माबोरै डिलीट जाखो बेखौ जों आन्दायदों, गोमोदों। बिथांनि चेनेला मा रोखोमै, मा जाहोननि थाखाय डिलीट जाखो जों बयबो गोमोदों। बिथांनि चेनेला यूट्यूबनि माखासे गाइडलाइन्स एबा रुल्स फल' खालामनो हायियाव जानो हागौ बिथांनि बे चेनेला डिलीट जादों। यूट्यूबनि टीमानो बेखौहाय डिलीट खालामदों जानो हागौ। उननि समाव बिथांनि चेनेला रिकभार जाफिनगोन ना जाफिना, रिकभार जाफिननाया एसे आसा खम। बिथाङा बर' हारिनि गेजेराव माखासे गाज्रि बा समाजनि बेरेखा हाबा मावनाय बेफोरनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनानै भिडिअफोर बानायोमोन आरो बिथाङा सासे बर'नि लाइमोन उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होनायनि मटिभेशनेल भिडिअबो बानायोमोन। बिथांनि यूट्यूब चेनेल डिलीट जानायनि सायाव जों बयबो बिथांनि भिउवार्स बा बिथांनि फलोवार्स गासैबो दुखु मोनदों। बिथाङा बुंदों भिडिअनि सायावथ' जेबो जायाखै, बिथाङा गावनो थं थं गसंनानै भिडिअखौ बानायोमोन। जानो हागौ यूट्यूबनि थाम्बनेल बानायनायफोराव माखासे गोजा गोजा थै गनायनि थाम्बनेल बानायनायनि सायाव जानो हागौ बे यूट्यूब टीमा बेनि यूट्यूब चेनेलखौ डिलीट खालामदों होननानै बिथाङा बुंदों। बिथांनि बे क्लारिफिकेसन होनाय भिडिअखौ आङो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन। नोंथांमोना बिथांनि बे क्लारिफिकेसन होनायखौ बिथांनि चेनेलाव थांनानैनो नायहैनो हागोन। बिथांबादि सासे साहसगोरा यूट्यूबारखौ जोंनो नांगौ। बिथाङा जोंनि गामिनिनोमोन। जोंनि गामियाव यूट्यूबार हिसाबै बिथां सासेल' दंमोन। दा बिथांनि चेनेला डिलीट जाबाय। आसा खालामो बिथांनि बे चेनेला थाबैनो रिकभार जाफिनगोन। बेखौहाय रिकभार जाफिनाब्लाबो बिथाङा गोदान मोनसे चेनेल खुलिनानै बर'नि माखासे गेना गोरोन्थिफोरखौ आसि दिन्थिनानै बुंनाय बा माखासे मटिभेशनेल भिडिअ होनाय बेफोरखौ लाबोफिननो थाखाय गोदान चेनेल खुलिनांगौ होननानै आङो आसा खालामो। आरो बिथांनि फलोवार्स, भिउवार्स बिथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो। जय बर' हारिनि।